नोंनो तांनि बयनिबो सायबाय बयनिबो सायबाय तांनि खबर दं सिन्दा सिन्दा आंबो सायदों सावा बिहिया जोंना सिन्दा बयनिबो सायनो सेगै क थानाका थिके थादिनो नों मायाव वाला थांगा थांगा जों बुरै मेंटेन खाने क थानाका थिके सादिन साजना ना शब्द थिके सालायनो वाला याकारै जे कोन प्रॉब्लम सॉल्व कर जमाना माया आबो नायलायनो सादे ताबो सादे अकरा बरा आनसे नना सिन्दा नों कयजना बरनो ओइ बिहा जुमा सुकला रानी नु ताबाय दंना हेमा ता दंनो ओइ मेरी नोंनो थाबाय मेरी कोन नों बक्का थानो मेरी नों सलारक मेरी सिन्दा आंबो नों थानाया सुकला रानी सिन्दा मेरी सिन्दा देखिया बयनिबो सायबाय आंबो दंना सिन्दा अलमेनि बिहेवियर नों बांदा खालामा सुगाखै नों हामाखौ कखारिदा नों जाना नों आरो नाथ नखुरे नाथ नों बक्का थाजोंनो आरे सादि One 2 years to nang dami niyo hagi nang kok sana nang mo nung tiga nani sinda nung high reaction kayo nung demon emon high reaction kayo nini sabot double oven chite reaction kora no khron phajban no thaya thaya sajong no na no nang respect sajong जों खालायनाया बोरै का हामा कक थालायनो नों वासि पुरो बाहायना नों सागा जों बोरै का हामा कक थानो ओके द नो प्रॉब्लम आं नों बायनो नो एक्सेप्ट खाय आं कक थाका का हामा किन गनो ना दाव सागा जे कोनु खागो नों आना सादि तेदा नरा छिना जुता नों साबा आं या नों साया बुंयाबो नों आनो कोन साना नगे दो सिनाल मा हानो दो आबै ता जले दे सिनाल नों सिनाया नों तानि बागै नों सानारां मालायां सादो सादे नों सिनाल बै दं का आरो सिनाल नों तानि साइड का थना नांगोन नों तानि मालायां आरो सिनाल आंबो साइड का थथ आंबो साइड का थमोन नोंलाय बाहाय साइमोन बा सिनाल नों साइमेया तो आं नो खंना नो आं तो सिनाल तो सेम पारे होइति नों मै आं वाले थांगे केनतो नों कल खाके आं कल रिसीव खाके नों का हामा कम थाना थादि नि बिहेवियर नि शब्द टन हामिया का आं तो हामिया कारनाय सिनाल टन हाम कार थाखाय नों हाय अमुक खबरिया आं खाजे माखा आरे खबरि बेखानो खबरि खबरिया सिनाल नों सिन्दा के अमुक खबरिया नों अमुक बिहेवियर कार खांका आं अमुक बिहेवियर काना तांखौ नों टन हामिया कार खांमो कारनाय सिनाल नों अमुक खबरिया के नों तिनि पुनि सांगरा या पिरि गाला थामो ऑपरेशन खबन नों बायताम दं मायां सा आरे सिन्दा नोंनो तांनि ताम दं या नों बुसायनो थागोन निनि बुसार नों बुसार जन बुसामा खागोन नन ताम हामदो बि दं माया अ सिन्दा नों तांनि बुसार हाया ना काम दरगना ना काम दरगना ना Oh sinda kalau sana mana nang produk nungana sinda nang kalau sana sinda oke kalau nang saja mana nang sebagai nang bukan nang sinda nung dia nang faktor ni problem sing nuk tona bele nang sakal ni problem to kan problem no nin problem sim an no same problem no ni faktor ni bujumi na ya nang wal nang kaja thana na gan ke ni ni problem to kalanya ani kok khkhre mana ning sikang ing ka tamung kho sami bisi ni tonga mu phunu gun hailasa nang ora नों दर नटाइम कक साइदों नों आं सागा जों गाहामाखे कक सानागा सानाय नों माय वालायना थांगा सलायना थांगा नों कक खागिया गां इसे खागिया नों दर नामने कक साइदों र नों दाबान कक खानाय जा नों दाबान कक खानाय जा नों कक आं अलरेडी खानाय दं नों तानि बागै नों र तुन हाममा कारे नों खाया दा गाहामागा कक सालायनो होनो नों आनि कक दाबो खाना नों आनि कक खाना खानायाबो सादे नों आनि कक दाबो खानाय सादे जेमन बागै एमन पोजिशनाव कलाखिया आंबो अखनानि बेपारिया आंबो साकनो जलो नों ताम नबो बुजिया नों शब्द हामिया कारि बामसै ओंखाय नों दाबो आन कक खानाय जा सादे हा शब्द हामिया के आनि बोसायनो का नों हाजा सब साता बेरबो दं के आं बिनि आं मुक्ति कलाय ना साला हा आं मुक्ति सब दन मायो आखनि बिनो याक दं हा केबनो केबो आं कक खाना खानाय ना नोंथाङा मा सबितनो हायतनो रखम सबितनो नों दिनै बबनो को टक द कोनदा सुइदा बनो सबितनो ने आरे नों आं कक खाना खानाया नों कोनो ताम पयसनो बुजियो नों आं कक खाना खानायाबो साग्रा दे आंनो नर्मेल खै कक सैथानाय जाबुदो सादे नों अफुसे जाबु दे नों आनि बोसायनो अबा के साप्ता गोलबि आनि बोसाय दं भाई आं बाके दं यांके आनि बोसाय दाबु जुदि आं बाके फिले फाक्यांके ननि नों बुखाबो बस कस्ट दं नों मा दं यांके नों आंनो फासमफोरखौ जाका बयस मेसेज बदन नों तिनि तांनि बयस मेसेज बदन नाजा अगनाङै दंसा अ बुसार नों आनि बोसायदो सावा बुसार हनाय नों तांनि आनि बोसायनो बयस रेकर्ड खाइसला बुफुरखा नों तो उसगा थांनो सिरायने हायो नोर एतो दिन कक दा साइ दं मसादि अरे सिन्दा डेली आनि बोसाय आंबो कक साइ दं डेली आनि बोसाय थाव आनि सातर बनन ताम सासादि आनि बोसाय सावा नों बयस रेकर्ड खाइथाव जा बोसा
बिदि साजा रां बान्दोल खायसोंदि बोसारो हानाय नों साजा नों बयस रेकर्ड हजा आंनि बोसानि मबाइल आंबो दङ बर्तमान आंनि बोसायबे गारिवा आसुदा नोंबा दिनै कल खायजा हरा निनि तास बोसोर दं रहादि फट' बय हिनि नों साजा आं बर्तमान आसुदा दङ बिनि बिहि गानावा नों बाइकलाव नों लाखिया दे किसाबाना हा बोसारो हानाय नों आं बोसाय खावो बले नों तो अर तो जिराय तुना थाखाना नों तंगै खाना दुइ दिन नों खाबा नों थांगोन सामा खानावै का आं हानखि ओइ खासो थांसना जा आं कका एदो बोसोर दं नों थांगोन साबे नों ताबा आंनि बोसानि नगत दं दङ तामथा नों आरो बोसाय साबला नों मिया बोसारो हानान थांजाखनै साबला आंनि बोसायगे बताबो बाकी बेहे आजाखलाय दङ लाखिया बब साबला मेरि बोसाबो अर साब सासदि अर साबो बोरै बुजि खानाब्ले आगे खाना फाइने दे अर साबो तुइ दं नोंबो बुजिखा आं खाना फाइने दे जीवन खुंया आं खाना फाइने दे हामजागोन दङ आगिनि जेसेबां आंबो हामजागोन दङ आरे बर फुन दे बर फुन दंनाय साबो नों सासदि अर आरे बर फुन दे साबो बर फुन दे थुङै दंनाय साबावरा नों सानायसदि नों फुन दे आं नरं वालने नाया आं दां हा साबों कर थुङै दंनाय साब नों सासदि आरे बर फुन ना बन और बन किसा फुन दे लास्ट वीक आरो जा सादि बन फुन दे आं बिदि शब्द खोनाना आं बर फुन याफा दे बनन रह जाखो आंनो थाखा आंनो साखा वालाय लायो किसा जा नों आं थाखा नों तामसा बब्बो सारहना सादि नोंनि आं मियाबो सारहना थांपो नों फापो रेडी रेडी आराम जाता बाबा दानो को पाइपे बुखाना सुलागैबो ताइ आगे ताइ बाहाय ताइ तंलि आगे हायते तंलायसिनानै बाबा बुखाना बुजोगै तलां थांबा ना सय अमदनि खेला हा बकासे आंबो नागिन थाजा साइड कासे साइड दं दे नै आंबो थाजा हमाया गो बफां का थिबयानो जल जागै अम सुबाय तो बरक आसो एगो बस दं तमना ता आंखै आं आसो तो वाइगने फोरोंगा आं बिनि बुहाङाव बोसाब तो आंखौ आसनो बस कस्तखौ दंना आसुनै मा जब तंगै थारना बबे ताइ करिखा थै थामो बबे ताइ करिखा बोसाबो जेसा खलाते उन बाकी साना हंगाय बिनि बोखाना बुबागियानो बोखानावसो कस्तरि वइना आंनाव बाहायगले बतलाङै थां आंनि बोसानो सावबो गाबै सावो हा अननो तला थांगो तम आनो कुमारका जब थाङैनो हाया दे आव बर थांगा आनरन मर्निं टाइम आं बिखि सवालाय लायखा बर नों तिनि बुनि बसे सिवंगा नों ताङै वालाय लायसे तिने ताङै वालायलै जरावा फेमिलिवा जतन वालायो दो वालाय के आनि फोनो दे आनि बोसने फोनो दे खोनादा फाइनि सादे आं आगरतला खोनादा फाइनि सादे खोना फाइनि दे सादे मा थानाय हारि बसाय आं जीवनाव आं आउट साया थिके बनदो बुइसाका जोंम तो कोन प्लान करे प्लान करे वालाया बन जवाब बन सुनाय साबो बाय डिसाइड खलाय सारा जीवन काटिबै थानानै बकासे साइड दंथ आंबो आगिनो साजाबो तामसा बोखाबुय आं ताइ अंको आबा हेंलिया आगिन हाके तंलासिना ए सिनाल बाय तंगै मैया सिनाल बुइबे तंनाय बुइबे जानाय बुइबे बिसिना रग फटो रग माननि बसावा ना बखाय सावा नों तो जबरदस्त राइतला हांगो हनै आराम जाता बेनि मुखा जबरदस्त राइतला मन सावबा न आनि बोसा कुसुनो आं जबरदस्त सिरा खलातिफाय बसाव सि खाने बेरे एडमिशन खायां एडमिशन खाने नों पि हाइपो बसावा अच्छा ठीक आसे आं खाना आइथे फाइनाय